गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं, गाहाय आरो गोजौ थाखोनि फरायसालिनि समा सोलायबाय। जों मिथिगौ गाहाय आरो गोजौ थाखोनि फरायसालिनि समा सरासनस्रायै फुंनि 9 बाजिनिफ्राय जागायो होननानै मिथिनो हायोमोन। नाथाय बे खेबाव सिगांनि सम बायदियै सोलिनाय नंलिया। रायजो सरकारा गाहाय आरो गोजौ थाखोनि फरायसालिनि समखौ सोलायबाय। गाहाय आरो गोजौ थाखोनि सानफ्रोमबोनि सानाव फरायसालिनि जागायनाय समा बे खेबनिफ्राय 7:30 रिंगानिफ्राय जागायसिगोन। साफ्रोमबो फोरोंगिरिफोरा 7:30 रिंगायावनो नुजाहैनांसिगोन। गाहाय थाखोनि फरायसालिनि समा 9 बाजिनिफ्राय जागायनानै 1 रिंगा 45 मिनिटनि गेजेराव जायोमोन। नाथाय बे खेबाव फरायसालिनि समा 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 12 रिंगा 15 मिनिटसिम जासिगोन आरो गेजेर फरायसालिफोरावबो 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 1 रिंगासिम जागोन। मख'नो गोनांदि बे थांखिया 2016 मायथाइनि दिसेम्बर दानावनो रायजोनि साहा बागान ओनसोलाव थानाय फरायसालिफोरनि थाखाय लानाय जादोंमोन। थिग बिब्दिनो बे खेबनिफ्राय रायजो नाङैनो 6थि फारिलाइयाव गोग्लैनाय ओनसोल बिटिआर, कार्बि आलं आरो दिमा हासाव जिल्लाफोरावबो बे थांखिया गोहोम गोग्लैसिगोन। थांनाय 15निफ्राय 17 मेसिम तिनसुकियायाव सरकारि बाबै मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बे थांखिखौ लानाय जायो। लोगोसे मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिनिसिम बे थांखिखौ मावफुंनो थाखाय बिथोननि लाइजाम हरनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। भारतारि गोजौ लामानि आइ ब्रिजआव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गंब्रै गारिफोरा मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव बे गिथावना जाब्रबथाया जायो। बे सौग्रावनाय जाथायाव गारिनि सिङाव थानाय सुबुंफोरा एसे एनै जखम मोनदोंब्लाबो रावबो जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोनदों। गुबुन फारसेथिं बे जाब्रबथायनि जाहोनाव दालांजों लोगोसे भारतारि गोजौ लामायाव गारि मटरफोरनि गोलाव लाइन जानायजों लोगोसे सुबुंफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोनदों। जायनि जाहोनाव दावबायारिफोरा माखासे सम जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारिनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि। एमएलए जलेन दैमारि बिथाङा फरायसाफोरनि थाखाय फोसावनानै होदों सुपार 10 फ्रि कचिं। बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखांहोनो थाखाय एमएलए जलेन दैमारिया मोनसे बाखनायथाव हाबा मावनायखौ नुनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला तामुलपुर बियाबनि सिङाव थानाय डिग्री पास जानाय फरायसाफोरनि थाखाय एमएलए जलेन दैमारिया फोसावदों सुपार 10 फ्रि कचिं। सुपार 10 नि गेजेरजों इउपिएससि आरो एपिएससि आनजादनि थाखाय सा 10 गुन गोनां फरायसाफोरखौ सायख'नानै 12 दाननि थाखाय फ्रि कचिं आरो जानाय थानायनि गासैबो राहाखौ होनाय जागोन होननानै बिथां जलेन दैमारिया फोरमायना होयो। लोगोसे सुपार 10 नि थाखाय मैयानिफ्राय अनलाइन आरो अफलाइन बे मोन्नैबो राहाजोंनो एप्लाइ खालामनो हासिगोन होननानै फोसावना होयो। बिथां जलेन दैमारिया बुंदों, बे हाबाफारि लानायनि गेजेरजों जोंनि हारियाव सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो हानायनि गेजेरजों गुन गोनां सुबुं सम्पद आरजिनो हागोन होननानै बिथाङा बुंबावो। लोगोसे बिथाङा फोरमायना होबावदों दि अफलाइन एप्लाइ खालामनो थाखाय कुमारिघाटा एमएलए थाग्रा थावनियाव फर्मखौ मोननो हागोन। इउपिएससि आरो एपिएससि आनजादनि थाखाय फ्रि कचिंनि एप्लाइ खालामनाया 21 मेनिफ्राय जागायनानै फैगौ 31 मे खालारसिम सोलिगोन। सायख' आनजादा 4 जुन खालाराव तामुलपुर हायार सेकेन्डारियाव खुंजागोन आरो 14 जुन खालाराव फिथाइखौ फोसावनानै 20 जुन खालारनिफ्रायनो 12 दाननि थाखाय फ्रि कचिंखौ होनाय जागोन होनना एमएलए जलेन दैमारिया मिथिहोयो। सा-सानजा भारतआवबो गिबि खेबनि थाखाय वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ बेखेवनाय जासिगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला निउ जलपाइगुरिनिफ्राय गुवाहाटीसिम वंदे भारत एक्सप्रेसआ खारगोन। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ फोरमायनाय बायदिब्ला फैगौ जुन दानसिमनि गेजेराव भारतनि गासै रायजोआवनो वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ बेखेवनाय जागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला निउ जलपाइगुरिनिफ्राय गुवाहाटीसिम वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ मे दाननि गेजेरावनो बेखेवना होनाय जागोन। अल आसाम फुटबल एस'सिएशननि थाखाय आफादगिरि महरै नब'दले आरो नेहाथारि महरै डक्टर सांग्रां गोरा ब्रह्मखौ सायख'नाय जाबाय। क'क्राझार जिल्ला सालाकाथि ओनसोलनि सिङाव थानाय सातबिन्दो एबा हरिगाव गामिनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेवलां फोथाराव मैयानिफ्राय माखासे साननि थाखाय सालाकाथि ससियेल वेलफेयार कमिटिनि बानजायनायाव
एक्टिं एन्ड स्ट्रेट ड्रामा मावबादा खुंदों। मुस्रि सुदु ब्रह्मनि दैदेननायाव स्रां स्रां एकाडेमिनि उन्दै उन्दै फरायसा लाइमोनफोरखौ लानानै नेशनेल स्कुल अफ ड्रामानि सासे रोंगौथि गोनां जयन्त नार्जारिनि फोरोंथाय होनायाव एक्टिं एन्ड स्ट्रेट ड्रामा मावबादाखौ लानाय जायो। गुवाहाटीनि दा डिस्ट्रिक्ट कमिशनारेट अफ पुलिसआ गुवाहाटीयाव सेक्सन 144 आयेन थिसननानै होदों। गुवाहाटीयाव माखासे आफादफोरा खुद्रिसारनाय हानजा सुरनायनि थांखि लानायखौ मिथिनो मोननानै दा डिस्ट्रिक्ट कमिशनारेट अफ पुलिसआ गुवाहाटीयाव सेक्सन 144 आयेनखौ थिसननानै होदों। बे आयेननि गेजेरजों सा 5नि बांसिन सुबुंफोरनि थुबुर जानानै थानाय आरो स्लगान होनानै होस्रिखावनाय बेफोरबादि हाबाफारिनि सायाव गोख्रों सांग्रांथि होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।